बिथांमोना बे लाइजामनि सायाव रायखांदोंमोन जे जोङो एबसुखौ बै समावबो मोननै रिजनेल पार्टी UPPL आरो BPF जों ज' सरकार दानो थाखाय 23/12/2020 आव लाइजाम हरदोंमोन होननानै बुंदों आरो बे लाइजामखौ जिहेतु जोङो अफिसियेलि रिसिभ खालामनो मोनाखैमोन बेखायनो जोङो मैया स्पष्टीकरण होदों बे लाइजामखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाङा बे लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि परिबेसबो जानाङा जोङो लाइजामखौ मोनाखै होननानैसो जोङो स्पष्टीकरण होदों जों रावखौबो माने जोङो आक्रमण खालामनो थाङाखै क्रिटिसिजम खालामनो थाङाखै अफिसियेलि जों लाइजामखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन दा जायया होफैदोंमोन आरो जाय रिसिभ खालामदोंमोन बिथांमोननि लेभेलावनो बे लाइजामा कि जाने खारन परिबेस परिस्थितिया बेबायदिनोमोन बिथांमोननि लेभेलावनो बे थाबाय जानांगौ दा होफैग्रा आरो रिसिभ खालामग्रा बिथांमोनासो बुंनांगोन बेखायनो लाइजामखौ बे समाव जोङो मोनोब्ला जि उद्देश्यआव लाइजामखौ लिरदों डेफिनेटलि जोङो बिनि सायाव रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो जिरायना थानाय नङामोन आरो आं मैयाबो बुंदों जे UPPL आरो BPF नि माखासे मोजां सानग्रा वेल विजारफ्रा बै समावबो रायखांदोंमोन खोथा बाथ्रा टेलिफनिक बिभिन्न माने जायगायाव जे मोननै दोलोजों सरकार दानो हायोबा मोजांमोन बे रायखांलायनाया सावरायलायनाया सोलिदों किन्तु अफिसियेलि बे बास्तबाव कार्यकरि जायाखै दा बेखायनो लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव बितर्क जानाङा जोंबो बितर्क खालामनो थाखाय रिप्लाइ होआखै जास्ट जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना जिहेतु क्लेम खालामदों जे जों लाइजाम हरदोंमोन बिथांमोना बेखौ गुरुत्व होआखै होननानै लाइजामखौ मोनोब्ला गुरुत्व होयिनि बाथ्रा गैया आरो लाइजामखौ जाय होफैदों आरो जाय रिसिभ खालामदों बिथांमोनासो बे बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन आरो नैथि बाथ्राया जाहैबाय मैया हाग्रामा महिलारि बिथाङा BPF नि आफादगिरिया मिडियानि गेजेरजों बुंदों जे जिहेतु मैयासिम जोङो मोनसे टाइमलाइन होदोंमोन आङो डेडलाइन होननानै बुङा टाइमलाइन मोनसे होदोंमोन जे मोनसे खामानिया मोनसे समाव जायोबा मोजां आरो बेखायनो सावरायनायनि थाखाय 5 तारिखनिफ्राय 12 तारिखसिम जों मोनसे सम लादोंमोन UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बरुवा सावरायबाय हाग्रामा महिलारि बिथांनि हानजाया जोंनो लाइजाम हरबाय आरो जोङो बिथांनो उल्था लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो सावरायनो लुबैयो आरो सावरायोबा जों हाग्रामा महिलारि बिथांजोंनो सावरायनो लुबैयो लाइजामाव जों स्पष्ट लिरदों दा बेखायनो बिथांमोना मैया PNB ना माबा मोनसे मिटिं सावरायदों आरो बे मिटिङाव सावरायनायाव बिथांमोना मिडियायाव बुंदों जे एबसुआ जे रायलायनो थाखाय लाइजाम हरदोंमोन रायलायनाया 16ता आफादा जयै रायलायगोन बेयाव एबसु हारसिङै रायलाया बे रायलायनायनि जे प्रस्ताब बे प्रस्ताबखौ BPF दोलोआ जोङो रायलायनो थाखाय थांखि लाबाय होननानै मैया हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दा माला रायलायगोन बहा रायलायगोन बिथांमोननिफ्राय जेला अफिसियेल जों जगाजग जागोन बिनि उनावसो जोङो बाथ्राखौ स्पष्टयै जों बुंनो हागोन दा बेखायनो जोङो नेनानै दङ दाबो टाइमलाइना मैया जोब्बाय नेनानै दङ मोनसे समनि गेजेराव जायोबा मोजां आरो मोनसे सम बारलाङोब्ला मोनजिद' आफादखौ लानानै जोङो बे गासै परिबेस परिस्थिति आराम्भनिफ्राय दासिम मा जाखो आरो इयुनाव मा जागोन बा माबायदि आवगायलांगोन बिनि थाखाय जोङो मोनजिद' आफादजों जों सावरायफिनगोन समा आंखाल बिसायख'थिनि सम तारिखआ फैगासिनो दङ राजखान्थि दोलोफ्रा गावबा गाव लाइनाव खामानि मावगासिनो केम्पेइन खालायगासिनो दङ आरो जोंनि जे बुजाबुजिनि मोनसे बाथ्रा बा इनिसियेटिभ बेखौबो जोङो लांबाय थादों दा बिनि गेजेराव मा फर्मुला मा हिसाब अंक ओंखारो आल्टिमेटलि बिथांमोनजों सावरायनो मोनोब्लासो बे बाथ्राया रोखा जागोन गोजोन्थों।